दिनै नै डाइरेक्ट प्रुफ जायै फैगासिनो दङ दिनै जाय ट्रिटमेन्टफ्रा जोंना आयुर्वेदिक ट्रिटमेन्ट होनो निउट्रिसनखौनो आयुर्वेदिक मेडिसिन होनानै जाहोयो दा बेनि रिएक्सनानो नै बिदि जाबोगासिनो दङ दा बेनि मोखांखौ देखायनाय जानाय नङा जाय जायनाव थांनानै मेडिसिन लायदों आरो जाफैनायनि रिएक्सनानो नै बिदि दा कमप्लिटलि आथिङानो बुजोब्बाय माने आथिङा बुजोब्बाय माने मा जाखो बे गय इउरिक एसिडआ बारायबाय नङाबा बेनि किडनिया माखासे जानला मोनला आयुर्वेदिक मेडिसिन जानाय बा निउट्रिशन्सफोर बेमार गोनांखायावनो निउट्रिशन जानायनि जाहोनाव बेनि किडनियानो थांबायबो जानो हागौ थाङाखैबो जानो हागौ दा बेबायदि अबस्था आथिङानो कमप्लिटलि बुजोबनाय आरोना बेयो नै दा बेखौ दांथावाबो माथावाबो दांबानो सायो बेबायदि अबस्था जानानै दं दा ओंखायनो बयखौबो खावलायो आङो जाहाथे बेबायदि खुनु एक्सपार्ट नङागारा मा जादों मा जायाखै बेफोरखौ जेबो एनालाइज खालामनो रोङागारा ओरैनो मुलि फानलाबायग्रा अबावबा चेम्बार बायदि बहायनानै मुलि फानलाबायग्रा बेबायदिनिफ्राय मुलि जानायखौ बन्द खालाम दा जुदि बे दिनैहाय ओरैबायदि जाबाय दिनै आंनियाव कनसाल्ट खालामनो फैदों कनसाल्ट खालामनायनि उनाव आं नुबाय गिख्रंथाव बिनि आथिङा दा आङो बेखौ मोजां जुदि डक्टरनाव जुदि आं साजेसन होनानै थिनहरा बे हामाबो जानो हागौ दा बेबायदि जायो ओंखायनो मुलि फानग्रा होनबाथाय एसे गिखादो आरोना दिनै लाइफ बा नोंसोरनो प्रुफ लानानै देखायगासिनो आङो खनले दहाय दाख्लैबो एक्सरेनि देखायबाय MRI नि देखायबाय सिटि स्केननि देखायबाय गल ब्लाडार स्टोननि देखायबाय बेबायदिनो मोनफा देखायलांगासिनो दङ आङो नोंथांमोन सिङाव बे मिस्टेकखौ जाहाथे खनले दा खालाम नों खनसे थांगोन 6-7 हाजारनि मुलि लानानै फैगोन बे 6-7 हाजारजोंनो जुदि मोजां डाक्टारनाव ट्रिटमेन्ट लायोमोनबा हाइस्ट थांदेरोबा 3-4 हाजार थांदेरगौमोन 10 हाजार 9 हाजार 7 हाजार बिदिजोंनो मोजां ट्रिटमेन्ट जागौमोन आरो मानसियाबो मोजां जागौमोन दिनै 6-7 हाजार थांखांनायनि उनावबो मानसिया मोजां जायासै आरोबाव गोदान हमलायबाय आरोबाव 6-7 हाजार थांबाय आरोबाव गोदान हमलायबाय 6-7 हाजार थांबाय बिदिनो थांफ्ले 80 हाजारनि गोजौ बारलांबाय जाहैदों नैबे क्लाइन्टनिया दा बेबायदि अबस्था जानानै दङ ओंखायनो जाय जेरै मोनदों बेबायदि मुलि फानदों गावबा गाव न'खरनि डेभेलपनि थाखाय मुलि फानलाबायदों बेफोरखौ जायालासेनो एसे एनालाइज खालाम डक्टरफोरजों कनसाल्ट खालाम मोजां डक्टरनाव थां मोजां डक्टरजों ट्रिटमेन्ट ला जाहाथे फिउचाराव बेबायदि गाब्र'नाङै जानाय एसे जुम खालामनानै देखाय नै बुंनायखौ नै कमप्लिट बे आसिनिफ्राय ओरै बुबोजोबनाय मोदोमानो दा बे सिङावहाय मा जादों बेखौ बोरै मिथिनो दालाय बेबायदि जायो आरोना